जाबाय आरो नुकुदो पांगुनि पास सानो सबाखौ मोजाङै जाबोगासिनो दं फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम दिनै लास्ट दा आलासि फैदों आलासिखौ बिदाय होनायनि सम फैबाय दा लामायाव कजारि हामबायगासिनो ओमफ्राय सोरबाफोर बायनो गोसोबा बायनो हागोन This number 8133063900 you can order खालामनो हायो spiritual things rosary नांगौब्ला statue नांगौब्ला order खालामनो हायो number one more I'm saying 8133063900 जोबोर गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम बे फंनैसो बिबुंथि लाखिनायनि थाखाय दायो आङो आवगायलांनो गुबुन दाबसे जायगायाव आरोना देखायलांनो थाखाय नै दा बेजों जाय आलासि बुजायनाय हाबाफारि जागासिनो दं आरोना नोंथांमोना नायलांनो हागोन आं सोबखौनो देखायनो नाजागोन दायो प्रग्रामा बायबाय आरोना प्रग्रामा बायनानैहाय गसंबाय बयहाबो जानाय लोंनाय दङ जानाय लोंनायनि उनाव बिदिनो गावबागाव जायगायाव थांसिगोन आरोना बेनिखायनो दायो बेबायदिनो आरोना नै साजायनायफ्रा दाथ' नुखाबायानो मा देखायबावनो आरो देखायलांनो नाजाबावगोन सोरबाबा नायगासिनो दङ जिरायगासिनो दङ सोरबाबा लाइनाव हाबबाय सोरबाबा लाइनाव हाबबाय आरोना जों लागोनाबो जानायनि थाखाय नै जासिजोब्बाय थांजोबसिगोन जानो आवगायबाय ने सेंग्राफोर जासिजोबखागोन दा नोंहालाय मा जायो है नोंहालाय थगायबाय नोङो हाबसिजोब्बाय माथो जोंना 100 जनसोनि गोथौआव दङ फुरा बथिबखा बाप आयौ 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 आजां गाजां साफ्रा जाबजोब्बाय माथो आयौ हाबलांगारगौमोनलां हरजाय लामाजोंबो आसा गैया दानो गाबदो गाबला ओरैहाय हिनजावफोरनि आरोना लेडिसफोरनि बाब जों जाफुंनांथारो नोंहा भिडिअ'सो गोलैदों ने दाले दाले संख्रि बानलु बाब बाब दे हिबि हेलो लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायबावनानै दिनैनि भिडिअफोरखौ सबाथिलिफ्राय जानखारलांसिगोन जानायफोरखौ मोजां मोनोबा लाइक आरो शेयार खालामनानै हो दा गारि पारिस 11 बार बे खुंथाय हाबाफारिखौ जों मोजां जाफुंसार होनो हाबाय हाजारसे आफायफोरखौ हामबाय होयो रंजायो जोंनि गोसोआव दायो रंजानायजों बाजानायजों बिदायनि सान
थांफिनो ना थांफिनो बिदाय लालांसिगोन नेक्स्ट बोसोराव लोगो मोनलायसिगोन